खुलुमबाय दिनै रादाबखौ फरायदों आं श्री खोमसि ब्रह्मआ गसाइगाव खामारपारानि सानै आबादारि बिथांमोनहा तरुन बसुमतारी आरो पार्दिनास बसुमतारी बिथांमोना स्ट्रबेरी आबाद खालामनानै गोबां मुलाम्फा मोननाय फोरमायदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला सानसेयाव 10 किल'निबो बांसिन फाननो मोनो होननानै फोरमायदों। बे आबादखौ खालामोब्ला खरसा खम मुलाम्फा गोबां मोनो होननानै फोरमायदों बिथांमोना। अब्ला फै बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानि खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायो। आंनि नामाथ' तरुन बसुमतारी, आं सिगांबो खोन्थाखानाय जाहैबाय। ओमफ्राय गामिया जाहैबाय खामारपारा। बेनो साक्सेसफुल जानानै दा गोसोआव गोजोननाय मोन्दों बेखौ मावनानै। आरो जोंनि बाजारफ्राबो इसेबां मोजां माने गाज्रि नङा, मोजाङानो बाजारफ्राबो। बेखौ मोननानै बिराद मोजां मोनदों आरो माने आङो। फाननायाथ' दैलि दा जोंनाव 8निफ्राय 10 किल' ओंखारबाय थायो आरो दैलि। ओमफ्राय जोंनि मार्केटावनो दा बर्थमान जोबजोबो आरो जों बेलेगाव हरलायनो गोनां जायाखै। ओंखायनो आङो माने बे जोंनि बायनानै जाग्रा सुबुंफोरखौबो बुंनो सानो आरो माने बहुद मोजां। आरो माने आबादारिफोरा बेबायदि माबायोबा बहुद हेफाजाब मोनगोन आरो ना। दा हमनानै ला नों बाजाराव लाङोबा जोंना माला बांद्राय गोबाव फाननांगौ जाया, माने थाबैनो जोबो आरो। दाथ' केजियाव 400 हगारगासिनो जों। सिगां ओंखारनायखौ जों 600मोन, दा खमायनानै 400 हगारगासिनो। जोंनि न'सिम फैनानै लांफैबा जों एसे माबायाव डिसकाउन्ट खालामना हरगोन आरो बेनो, सोरबा जायगानिफ्राय लांफैयोबा। बाजारावबाथ' बे बाजार रेटखौनो हमनांगौ जायो, उफाय गैया। खम मोनगोन। औ, एसे खम खालामना हरजागोन आरो। आच्चा, सोरबाफोर बेखार दङबा आं बेखौनो फोरमायहरनो सानो, जेरै दा नोङो बेखार दङब्ला माने बेफोर आबादखौ मावोबा प्रफिट जायो आरो ना, लाब दङ। आरो लाबा ओरैबायदि माने लाब जायो होननानै नों खनसेनो आं 20 बिगा गायगोन बा 10 बिगा गायगोन बेबायदि माबानानैबो जाया बे जिनिसा। माने खमसे खम नोङो 1 बिगासोखौ ट्राइ खालामग्रोनो हायो। बेनि उनाव मा गावनो बुजिगोन आरो बे जिनिसखौ मावोबा मा सिस्टेमै मावनांगौ। बेनिफ्राय बे हिसाबै नों मावलाङोबा गाव साक्सेस जाहैनो हागोन आरो। आच्चा, बे फुलिखौथ' जोंबो मालायनिफ्रायसो लाबोदोंमोन बे बाराव। खिन्थु एबार सेस्था खालामनो नागिरदों जोङो, जुदि फुलि लाखिनो हायोब्ला माने जोंनावनो मोनगोन आरो। जों ट्राइ खालामगोन एबार फुलिखौ। माने फुलि सिगांनिफ्राय लाखिनो हायाखै जोङो, खिन्थु बे बाराव लाखिनो सेस्था खालामगोन जों फुलिखौ। सोरबा जुदि आंखौ फोरोंनो थाखाय लिंहरोबा थांनानै फोरोंहैनो हागोन, देखायहैनो हागोन। बा माबोरै गायनांगौ, माबोरै जथ्न' लानांगौ, बेफोरखौ थांनानै फोरोंहैनो हागोन आरो खोन्थाहैनो हागोन। रायजोफोरखौथ' मा खावलायनो, माने बायनानै जाग्राफोरनिसिमबो बिराद धन्यबाद होननानै बुंनांगोन आङो। मानो होनबा आंनि माला दाबो बाहेरायाव फानहैलायनांगौनि गोनांथि जायाखै। गसाइगाव लांब्लानो जोबजोबो। आरो जायफोर बिथांमोना जेनेबा मावफेराखै बिथांमोनखौबो जेन मावनायनानै नायनो थाखाय खावलायहरो आङो। जेन मावनायनानै नायोबा माने माबायदि प्रफिट जायो, बेसेबां लाब जायो, बेसेबां लस जायो, बिसोर गावसोर मिन्थिनो हागोन। बेनो आरो। फुलिखौ आं बानायनो सानदों, माने नैबे दा अखा बोथोर सफैयोब्ला बिनिफ्राय माने बेन्दों ओंखारो बे जिनिसा। बेन्दोंनिफ्राय बे बेन्दोंआव गान्थि जायोना, बे गान्थिनिफ्राय मोनफा मोनफा फुलि ओंखारजोबो। बेखौ जुदि बासायना लाखिनो हायोब्ला आंनिफ्रायनो मोनगोन आरो फुलिया। ओंखायनो आं सेस्था खालामगोन एबार जुदि लाखिनो हायोबा आं माबागोन आरो उनाव मिथिनो मोनगोन बे फुलिया बासायनो हायो ना हाया आङो।